अनजाग्रा लोगोफोर आरो आदै मादै बिदा फंबाय आरो बिब' बिनानावफोर नोंथांमोन बयखौबो बरायबाय जोंनि इउटिउब चेनेलाव बेबादिनो जोंनि कार्टुन भिडिअसफोरखौ नायबाय थानो थाखाय नोंथांमोना जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो नोंथांमोना गोबारैनो बुनानै हो जाहाथे जोंनि गोदान भिडिअसफोरखौ नोंथांमोना थाबैनो नटिफिकेसन मोनो फार्स्ट भिउआर जायो जाहाथे नोंथांमोनानो जोंनि फार्स्ट भिउआर जानो हायो आरो लोगोफोर नोंथांमोना जोंनि भिडिअसफोरखौ लाइक कमेन्ट आरो शेयारबो खालामनो दाबाव सापर्ट होलायदो बर'जों बर' औ नङाबा माथो दासो जादों दा रंजालि बैसागु बोथोरा सफैलायबाय आयौ अमा बेदर जानाय बोथोरा सफैलायबाय बैसागु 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 बाजार गंसे बेरायबाय टाउन गंसे नागिरबाय बेरे फुजानि होमबाबो मोननोनो नागिरला माथो बुस्थुखौनो ला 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 बैसागु ओ बैसागु जाखु जाखु मोसाखु ओ मोसाखु गुड मर्निं लाउदुम हेपि बैसागु मा लांफैदोंब्रा बेरे फुजानिलाय माखौ मोनला जाखो हेपि बैसागु टु इउ टु आसोल बैसागु बोथोरावलाय आरो माखौथो बावब्रा बर'नि नेसनेल बेदर अमा बेदरखौनो लांफैदोंमोन मा नेसनेल बेदर अमा बेदर ए नोंबो मोनासै नामा आंबोथ' बे नेसनेल बेदर अमा बेदरखौनो लांफैदोंमोनब्रा माथो मोननोनो नागिरथारला जारलालै औरासो जानला मोनला बायलालै बे नेसनेल बेदरखौबो खाफाल नांगौ खाफाल इनटु 100 बेरे फुजानि बुकिं जाजोबखायो बेरे फुजानि एक्सारसाइज खालामनो सिखारला मानसिफ्रा नाथाय अमा बेदर जानो थाखाय फार्स्टआवनो सिखारनानै बारसिन हैलायलायनो हागौ मिथिबाय अमा बेदर बादि गोथाव बेदरबोथ' गैलाना बे दुनियायाव मासे गोथाव मासे गुरै मासे मोदोमफ्रु माथो होनबावनो अमा बेदर जिन्दाबाद आदै रानखो अमा बेदरा दिसिना बियो बेसेबां दामफ्रालाय दिसिसो दहाय फुङाव सिथारनाय बरिया बेस मालखा दामा बारा नङा बेनो लास्ट फिसखाय अनलि 500 थाखाल' सानैजों 500नि लांदो आरो मोननाय नंला बेनो लास्ट फिस दिनै बैसागुनि खमसो खालामबावदों आङो अनलि 500 50,000ल' माथो आदै रानखो 500 थाखा सासेयाव मारै सान्दां मान्दां लुथिलाबायखोब्रा आदै दिनै बैसागुनि दिनावहाय खमनिसो हरबावनांगौ नोङो मारै बेबादि लालाबायनो सानखो अमा बेदर नेसनेल बेदर बयबो जाग्रा बेदरखौलाय आदै बिदि नङाब्रा बाबु बारायाखै दिनै बैसागुनि दिनावहाय रेटआनो बिदि सोलिनानै दंखायो बाजारावहाय बेसेबां रेट बारायनानै दं आंथ' खमनिसो हरबावदों 1,000 गाहाम लादों मानसिफ्रा बैहाय खांखमा बाजारावहाय नोंसोरा बेहाय आंखौसो बारायदों होनदों आरो आंहाबो दा गोरान गिसिजों खाजि जाहैनांगौब्रा बाबुमोन आंना बिजनेसा बेबादिजों जाया हनै जा बुरजा मानसि फैगौ दानो मोननाय नङा नोंसोरो सिख'लायजागोन हनै बेसेबां लाइन जानानै दं बेदरनि थाखाय लांबा लाङाबा थालै आयु एफालिबेलना नोङो दिनैनो दिनाव आदै र' नोंखौ जोंनि गामियाव बेरायनो फैबासो मोनसिगोन आं बैसागुनि दिनावहाय डिसकाउन्टफोर होनांगौब्रा एसे आदै होमबासो सेल जागोन ना नोङो नेक्स्ट टाइम बोरै मानसि फैनांगौ डिसकाउन्ट खाब्रा लावदुम बाबु आरो बेसेबां डिसकाउन्ट हरबावनांगौ दिनैनि दिनाव आङो एथ' खमनि हरदों रंजा नङाबा हनै बेसेबां मानसिया उन बारसिन फैनो लाइन जागासिनो दं दानो मोननाय नङाबो हरस्लायजागोनबो आंजोंहाय नोंसोरखौ दिनै अननानैसो आङो एथ' आराम बेदर मोजां हरबावदों आरो नै नोंसोरनो डिसकाउन्ट नांथारगौथ' अमा खोमाखौनो 4 हरनोसै आं नोंसोरनो मोननै जाहैदो आरो अमा लानजाय सावनानै जाहैदो आंनिफ्राय बैसागुनि गिफ्ट देलै दे जासिगोन आदै थाब जुनानैल' हरदो न'आव आराम संजानानै जाहैनांसिगौ थाबनो माम्बारनो थेंक इउ स' माच आदै रानखो जोंनो अमा खोमा आरो अमा लानजाय गिफ्ट हरनायनि थाखाय नोंथां आरो नोंथांनि न'खरनिसिम रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय बैसागुआ सफैलायबाय बेनिनो नामावनो मोनसे हिप हप खननांसिगोनलाय थाबायो नोङो जेब्ला देलाय मालाय सेंग्राफोरनि गोसोखौ खेलाय बेलाय खालामो नोङो फाग्ला जायो बिसोरो जावलिया जेब्ला नोङो जान्दिखौ सोमाव बेनि उनाव नोंसोरो जायो गोदाव सोराव लोंनानै बेखौनो होनो गोदाव सोराव जायो नोंसोरो बेदरखौ अमा
जानानै नोंसोरो मोसायो जमा जमा यो माहाजोन लोकेर बेटी यो आसे उमादेर इको खालामो बिसोर सेंग्राफोरनि गोसोखौ जानला मानला यो हाब माथो आदा योयोसोलाय आंलाय सोर गेन्द्राद्रासो सानदोंमोन ना बोनदों नामा बेसेबां मोनखो नाफोरखौलाय यो यो नै माथो फंबाय खमलासोलाय नैलै बैसागुनि ना बोनदों आङो मासेबो नाङा माथो दाबो आच्छा आदा योयो बिदिसो जानानै दं होनबा जानला मोनला मोनलाबायलालै नाफोरखौबो आजिखालि सालाक जाबायना एसे मोजां मोजां गान खननानै हो होमबानो मोनगोन नाखौ खननायाथ' खनदोंमोनलै फंबाय रिमिक्सखौनो खनदोंमोन आं नाथाय बे नाफ्रासो मोजां मोनाखसै नामा आंनि गानखौ ओंखायनो दाबो मासेबो नांफैथारा बे फाग्ला बिदिजों जायोना आदा यो एसे मोजां मोजां गानखौ खनाखैदां नोङो सिन्था खालामनाङा आदा आं दा फैबायना आं बे खमला थानायाव बे नाफ्रा गोदै खमला थानायाव गासैबो फैजोबगोनलै आंखौ फसायनानैनो गोदैखौ मोनामनानैनो दानो फैगोन बिसोरो आंल' बोननांगौ दानो बेसेबां ना नांगौ आङो गासिबो बोननानै होजोबथारगोन फंबाय खमला यो माबादि एफा कनफिडेन्ट नोंलाय यो नों मारैहाय बे नाखौ माबादि गान खननानै मोनगोन देखायलाय आंनोबो नायनि आंबो माबादि बे नाफोरखौ नोङो गान खननानैनो मोनहोनो हागोन यो देखायगोन आदा यो ओरैबादिब्रा बे नाफोरखौहाय नाम मोजांजों लेंहरनांगौब्रा हौवाफोरनि नाफोरनि नामा जाबाय ना आरो हिन्जाव नाफोरनि नामा जागोन नि बेनि थाखायनो नानि होननानै लेंहरनांगौब्रा आदा यो ओरैबादि खननानै लेंहरनांगौ नानि होननानै लेंहरनांगौ आरो आं बेखौ खननानै देखायनि र' नोंनो ओरैबादि खननांगौब्रा आदा यो मा नागिरदों नानि बे नाखौहाय नानि होननानै लेंहरनांगौ हौवाबाबो हिन्जाव नाखौबाबो लेंहरनांगौ मा नागिरदों नानि मेथाइ गोदै नागिरदों ना खानस्रि आदार नागिरदों मेथाइ गोदै नागिरदों ना खानस्रिनि आदार नागिरदों मा नागिरदों नानि मेथाइ गोदै नागिरदों ना खानस्रिनि आदार नागिरदों मेथाइ गोदै नागिरदों ना खानस्रि आदार नागिरदों नांगौबा नांगौ फैदो नानि खानस्रि आदार नांगौबा फैदो नानि नांगौबा नांगौ फैदो माबार नानि मेथाइ गोदै खानस्रि आदार मोननैबो दंखायो गोजौआव फैदो माबार नानि खानस्रियाबो दङ मेथाइ गोदैयाबो दङ नानि मा नागिरदों नानि मेथाइ गोदै नागिरदों ना खानस्रि आदार नागिरदों माबार फैदो नङाबा मोनजानाय नङा बेबादि होननानै लेंहरनांगौब्रा आदा यो रोंबायना बेबादि खनबा नों मोनथारो नायबावदो दाना आदा यो माबादि लेंहरगोन आङो बे लेबार लेंहरनायाव नायदो नोङो दै सा थाफैजोबगोन बे नाया आरो खोनासंबावदो मा नागिरदों नानि मा नागिरदों नानि मेथाइ गोदै नागिरदों ना खानस्रिनि आदार नागिरदों नांगौबा नांगौ फैखादो माबार नानि दैनि गोजौआव फैखादो नानि नांगौबा नांगौ फैदो माबार नानि आंनि बोरसियाव माबार अरफैदो मेथाइ गोदैयाबो दंखायो नानि खानस्रियाबो दंखायो नानि मा नागिरदों नानि आयौ हनै नाहरलाय फैजोब्बायानो नाया आयौ हनै नायदो माबादि अरदों नायदो फुरा दैया मावफैजोब्बाय गान खननाय लोगो लोगो नुबाय आदा यो माबादि आं खमलाया माबादि टेकनिकजों ना बोनो बोरो नायनि माबादि ना अरदों आयौ नंगौथ' हनै बाब दैयानो मावग्लुंजोबथारबाय माथो बाब रे बाब दैया हनै जा बुरजा सायाव दावखोबोजोबथारबाय माथो रोंगौथ' नोंबो खमला भाइ खननो रोंगौ नोंखौ लाफानानैसो ना बोननांसिगोन एबारहाय फाग्लानो अफाय सोलोङोब्रा नोंलाय यो बेनोथ' खमला भाइनि टेलेन्ट यो आसोल जायला माबादि मोनदों बैसागु बोथोराव गामियाव फैनानै हेभि मोनखादों आसोल गामियाव फैनानै बेदरफ्राबो फ्रेसथार अमा बेदरफ्रा गामियावसो माथो नुदों जायला गामिनि बारहावाखौलाय गासिबो फ्रेस मानसिबो फ्रेस आरो बिफां लाइफां गासिबो सेंग्रा सिख्लायाबो फ्रेस दा दसे थानानै बैसागुनि सिख्लाफोरखौ नायनानै आरो आरामसिन मोनबावगोन नोङो साबसिनसो मोनबावगोन नोङो र' फैगासिनो दं हाब
नंगौ नामा आसोल नायनो लुबैनाया हामथारला आंबो नोंसोरनि गामिनि सिख्लाफोरखौ ओरैनो फैयाखै आङो टाउननिफ्राय टाउनावहाय सिख्लाफोरखौनो मोनलाब्रा गार्लफ्रेन्ड सासेखौनो फेसबुकआवबो इनबक्सआवबो इन्सटाग्रामावबो लिंकटाग्रामावबो माथो रावबो लाइकखौनो होथारलाब्रा बेबादिजों बोरै जानांगौ थालिरसो गायजालाबायसिगोन बेबादिजों जायालै आसोल नांथारसिगौ जोंनोबो गार्लफ्रेन्ड माथो जेबोआनो जानो रोंलाब्रा हाब नोंनाबो स्ट'रिया बेबादिसो नामाब्रा आसोल माथो मिलायहांबाय आंनिजोंसो मोनालै आसोल गामियाव थाबाबो मोना गामिनि समायनाफ्राबो बुकिं जोबखासो अलरेडि थिकादार कन्ट्रेक्टार बसफोरजोंसो नों मिथिखागौ ना माथो होनबावनोब्रा आसोल गामियाव थाबाबो मोना अनलाइनफ्रावसो अर्डार हरनो नागिरलाबायो आं एखमबा नाथाय मोननोनो नागिराब्रा नंगौलै आसोल गोदोनि जुगनियानो थिगमोनदां दानि टेक्न'लजिनि जुगावसो बांसिन सिंगेल जानानै थायो मानसिफ्रा इनबक्स थाबाबो मेसेज फैया इन्सटाग्राम लिंकटाग्राम थाबाबो मेसेजआनो फैया गोदोनि जुगावसो मालाय लाभ लेटार सिटि हरलायलायनायावसो जायोमोन मोजाङैनो गोसथोलायोबोमोन आरो थार मोजां मोनलायलायनाय ट्रु लाभबो जायोमोन बादि मोनोमोन आं दानाथ' जाला दाउसेनाव हरलायलायनाय बोथोरा फैफिनबा हामसिगौलै दानि जुगाव जाला बेफोरबादिजों कारेक्ट खोथाखौनो बुंबाय नोङो जायला दानि जुगाव जासिनथारलाब्रा गार्लफ्रेन्डफोरखौबो मोनला जेबोआनो जाला ओरैनो सेंग्राफ्रा सोरबा जौ फाग्ला जाबाय सोरबा ड्राग्स फाग्ला जाबाय सोरबा बाइक साखावला बायग्रा जाबायब्रा ब्रेकआप जानायल' खोनायो मासावनो 10 बार ब्रेकआप जानाय खोनाबा सोर फाग्लाया गोसथोनाय लानो गोसो जालाबायनोब्रा आलु बस्थासो जाबायलै लाइफआनो आलु बस्थासो जाबाय फाग्ला बिदिजों जायो नै माथो हिर'फोरसोलाय मेब्ला आरो जायला मा खालामदों नोंसोरलाय बे सारियालियावलाय सिख्लाफोर नायदों नामाब्रा नोंसोरलाय बैसागुनि सानैजों मिलायथारोथ' सिख्ला नायनायाव नोंसोरो मा होनोब्रा आदा य'य' ना बोननानै फैलायबाय नामा बेसेबां मोनखो नाखौलाय आरो बे खमलायालाय ना बोननो रोंदोंसै नामालै बेलाय यो फंबाय बुंनांला बेफोरखौ दिनै खमलायासो गावनि मेजिकखौ देखायबाय बोरै नाखौ मोनहोखो मा खालामनानै आन्दायलायदों आं दिनै खमलानि दारैसो एसे नाखौ मोनबोबाय आं दिनै यो नुबाय आदा य'य'आ मा बुंदों दासो नोंसोरलाय आंजोंबो हास्लाबनोब्रा मेब्ला आरो जायला सिख्लाफोरखौनो नायबाय था नोंसोरो जाम्बाफोर बादि आंहा बेसेबां टेलेन्ट दङ अलराउन्डार अबेसिम सहैखो नोंसोर बेसेबां सहैनो हानाय नंलालै नोंसोर सिख्लाफोरखौनो नायबाय था जाम्बा बादि रायलायबाय था नोंसोरलाय बहा हानो बा दिनै मा नुखो आंलाय खावग्राफ्रा माथो दिनै जमा जोबथार मोनसे जायगायावनो बाब मानि आदा सोलिगासिनोलै बेहाय सेंग्राफोर नङाबा माथो आदा य'य'खौ दिनैसो नुथारबायब्रा हेन्डसाम नुलायथारदों माथो ससमा गानलायनाय गेन्द्राद्रा जासिनथारबाय मानसियाबो लागाव माथो नोंसोरबो सौफैबावबाय लावदुम आरो थब्ला बैसागुनि दिनावहाय ज' जाजोबथारबाय माथो दिनै मोजाङानो जाबाय बैसागुनि समाव ज' जानाय दिनै बैसागु बोथोरखायनो बयखौबो लोगो मोनजोबथारबाय खोमालै लावदुम हिर' अबेनिफ्राय दासो सफैलायखो नोंहालाय अमा बेदर लायदोंमोनलै आदा य'य' बेरे फुजानि आरो बेहायनो नै थब्लाखौबो लोगो मोनबाय बिनि उनाव सानैजों लास्ट फिसखौ मोनबोफ्लांबाय खाफाल दं दिनैहाय लास्ट फिसखौ मोनबोबाय बैसागु जानो आरो जाहोनो बायनाय जाहैबाय दाहाय फैदो जोंनाव पार्टि जासिगोन माने जोंनावथ' नङा बाजै हाफांमोननाव संजानो नागिरदों बेदरखौ बेहायनो फैदो नोंसोरो बयबो फैजोबदो आदा य'य'मोनबो फैदो आरो कमला मेब्ला जायला बयबो फैजोबदो दाहाय पार्टि जानांगौ औ दा बेलासियाव बयबो फैजोबलायदो दे आसोलफोर बर'नि नेसनेल बेदर अमा बेदरखौ ज' जालायलायनोसै रंजानोसै मोसानोसै बाजै हाफांमोननि सिथ्लायाव आरामनो दाहाय बयबो फैलायलायदो अमा बेदर नेसनेल बेदरखौ जोंहा फालिनोसै मानिलायनोसै जाया होमबा बुंनांलाय आसोल थांखागोन जाथारगोन अमा बेदरखौ जानानै फैखागोन अमा खाजिया लाबोदोलै बाजै हाफां दाबो मोनाखै नामा फाग्ला दानो मोनबाय बायो नामा जानायावबा एंखुर सोफैथार माथो नोंसोरलाय आयु फाग्लाफ्रा मोसानानै देखायगोराबा जायो नामा बिनानाव गावदांखौ लेंहरग्रोदोब्रा बाजै हाफां ज' मोसानांगौ फाग्लाफोर थालिर गायजासिगोनसो नोंसोरो खामानि गैया दामानि गैया हिनजाव फाग्ला जाफैदों साख्रि बाख्रि माव होमबा हरगोन ना
हाबाब बाजै हाफां साख्रिखौसो रायखांदों नोङो साख्रिया मोनसे लटारिसोलै बाजै हाफां बेखौ इसोरनि अननायावसो मोनो खाफाल गोनाङासो मोनो बेबादि होननानै दस्रा साख्रि मोनैफोरखौ लटारियावहाय देरहायैफोरखौ नोङो बालुदा खालामनानै दोनजोबथारसै नामा होमबालाय जोंखौ जों सेंग्राफोरखौ बालुदा खालामजोबनोसै होमबा नोङो जोंहा सिख्ला मोनला होमबालाय साख्रि फाल' जाहोनो हायो आरो हिनजावखौ मारै जानांगौ बेबादिजोंलाय फाग्ला बिदिजों जायो राइट सैथोलै सैथो मेब्ला भाइ ओमफ्राय दिनै माथो गावदांखौनो नुवासै न'आवनो गैया नामा दिनैलाय बैसागुनि दिनावलाय नायनोसो लुबैथारदोंमोन गावदांखौ ओइ थब्लाबाय नोंहालाय मा जालायखो नोम्बाजैखौलाय मा नायबाय थानो लुबैलायखोब्रा नोंहालाय नोम्बाजैसो जागोनलै आंनिसो गावदाङा आरो रावबो मोसाफानो मोना गावदांजों आंसो मोसायो देनां आं हाबा जाबा नायफैबाय थाब्रा जोंनि न'आव नायफैबाय था आं हाबा जाबा नोम्बाजै गावदांखौ फाग्ला होनोब्रा नोंसोरबो जानोबोलै फाग्ला थब्लाया टिकटक बेन जानानै गार्लफ्रेन्डजों गारजाग्राया खर'आ थिग गैला नामाब्रा बेनालाय गार्लफ्रेन्डजों गारजानानैलाय एसे आलदासो जाबाय नामालै मानसियालाय गार्लफ्रेन्ड बा नोंसिना गार्लफ्रेन्डबो दंलायबावोमोन नामाब्रा आंनाथ' दिनैसिम गार्लफ्रेन्डआनो गैफेरथारालै बे जिबनाव रायजोफोर मोनगोन नोंबो मोनगोन मिथिबायना जायला आं बे नोम्बाजै गावदांखौ मोनगोरबानो हाबा लाखांगोरबानो नोंनो माबादि सिख्ला नांगौ नागिरना होथारगोन आं बे गामिनिफ्रायनो आयौ फाग्लासो जानथां माथां जानला मोनला बोरै मोनबाय बायनांगौसै नोंलाय आंनि बिनानाव गावदांखौलाय बे थाइजौ गोमोन फिथाइ नामा बियो बिफाङाव आलायनानै थानाय सिरिलाबायनानै मोनलांलाबायनो नोंलाय बिटिआर गोदानावहाय साख्रि मावगोर नोङो थिकादार जागोर बिटिआर गोदानावहाय साख्रि मावगोर होमबासो हरगोन दा माहाजोन जागोर होमबासो हरगोन दा आङो आंनि बिनानाव गावदांखौ जानला मोनला बोरैथ' हरलाबायनांगौ आंलाय फाग्लानो माबा मिनिलाबायबायसो साख्रिनि खोथा रायलायनाया माथो मिनिलाबायनांगौ जाखो नोंहालाय नों साख्रिनि खोथा रायलायबाय नालाय ओंखायनो मिनिनो ओंखारबायब्रा आङो बाजै हाफां साख्रिनि खोथा रायलायबानो मिनिनोसो ओंखारोलै आजिखालिनि मानसिफ्रा माने आजिखालि साख्रिया जेबो दामानो गैला आजिखालिनि बोथोरा जाहैबाय बिजनेसनि बोथोरसोना बाजै हाफां नोंलाय मा मोनथिगौब्रा आजिखालिनि बोथोरा बिजनेसजोंसो 5 ताला लुयो 10 ताला लुयोलै बाजै हाफां मा फिसा साख्रिनि खोथा रायलायलाबायो नोंलाय आया नङालायनो औरा साख्रिनि अफारानो 3 4 फैदोंमोनलै नाथाय आंसो मावहैयाखै बेफोरबायदि कर'ना भाइरासावसो सोरबा साख्रि मावनायनि टाइमबाव कलेज इउनिभारसिटि बन्द' जानानै दंजोबो बिउटि पार्लार गावबागाव न'आव देलायनायनि न'आव साख्रि मावनायनि बोथोर बेफोरखौसो मावबाय थायो होननानै आफानि थालिर बागानावनोथ' मेनेजार जानानै दं आङो साख्रिया आंना बेनो आरो मा नांबावगौ बाबा मेब्ला बाबु एफा दुरा जाबाय नोङो एफा दुरा जाबाय थालिर बागान लायनो मालाबा नोम्बाजै हाफांनो थालिर बानसे लानानै जाहोफैदों नोङो गावसिनि बागाननिफ्राय मालाबा होफैदों बोरै गावदांखौ मोननो लुबैबाय बायो नोंलाय फाग्लानो हरा नै खाजिया मोनसिगोन खाजिखौ मोजाङै जानानै थांदो गोथाव संखादो आङो नोम्बाजै हाफांनि आसिखौनो अरख्रुबजोबलायलायगोन नोंसोरो जानानै दाहाय बेदर खाजिया मोनबाय नामा आहाहा आंनो हले मेजेम रद' लाबोदे बाजै आङो मेजेमखौसो जानो मोजां मोनो आङो फेथलालाखायनो दस्राखौ मोजांखौनो मोनला मेजेम आरो मेजेमखौल' मोजां मोनो खोनाबाय बाजै हाफां आदा य'य'आ मा होनदों मेजेमखौसो लाबोनो मेजेमखौसो मोजां मोनो बे जेरै मेजेमखौ मोजां मोनो आंबो नोंसिनि गावदांखौ ओरैबायदि मोजां मोनोब्रा बाजै हाफां दे लाबोदो बेदर खाजिया जानानै मोसानानै रंजानोसै आरो माथोबाव हाबाब फाग्लाफोर जावलियाफोर आंनि सनाफोर हालाहाय दानि जुगनि सेंग्राफोरजोंबो मोनफ्रोमबो सोंनायनि थाखाय फिननाय थाजोबथारो माथो खुगायावलाय हाबाब अमा खाजिया जालांदो मोसादो रंजादो सनाफोर बैसागु बोसोराव खनसेल'सो फैयो मोजाङै रंजालायदो बांद्राय सेनिटाइजारफोरखौ दा लोंसै बांद्राय सेनिटाइजार लोंनानै गारि गरा दा सालायसै बाहेराफ्राव दा ओंखारलाबायसै बेफोरबादि गाज्रि बोथोरफ्राव कर'ना भाइरास बोथोरफ्राव मोजाङै थालायलायदो खाथि सिथाबलायनांला रंजाबायबाबो सेनिटाइजार हाबाब बाजै सेनिटाइजारा खि लोंजाबाय बायो नामा लावलाबायगोनसो सेनिटाइजारखौ लोंनांगौबा बिदि नङाब्रा जायला भाइ जायला होनलाबाय थादोब्रा नोंलाय सेनिटाइजारा बेखौ होनाखै गोरान गिसि गोजा सेनिटाइजारखौसो होनदों अरिजिनेल आसल सेनिटाइजारखौसो होनदों बाजै सैलाबा आंहा बे बाजै सैलाजोंनो मोसानांसिगोनलै दिनै गावदांजोंबो मोसानो मोनला होनबायबा गावदांमोनखौबो नायनो मोनला होनलाबाया बाजै सैलाजोंनो मोसानोसै रंजालांनोसै दसे थैखागोनसोहाय नोंसोरजोंबा बैसागु दुम मचाले मालै मैथा बस आंखौलाय मानो लेंहरलाबायखो दिनैलाय बैसागुनि दिनावलाय
आरो माथो बिराद खुसि नुथारदों नोंखौ बस। वेलकाम दन्दाराम, हेपि बैसागु। दिनै आं नोंखौ मोनसे बिसेस खामानिनि थाखाय लेंहरदों। दिनै बैसागुनि टाइम, बेहायनो दिनै जों दुम खालामलायनांगौ।